लामसुगु जतनो मो लेक्चरो जों दिनै सालायनाय ल अफ कर्मा एबा कर्मबाद बुद्धिस्ट फिलसफिनि ल अफ कर्माना सुग्रुबि साना हिंके तुमु सामं काम खाइके हिंके नों गाहाम बथाय माननाय हामिया सामं खाइके हामिया बथाय माननाय हिंके बननो हिनो ल अफ कर्मा एबा कर्मबाद अब हंगे कैसा ल अफ नेचर अब जतन बागैना बाक्सा अब केबो योगी मानिया आरो निसिमी तुमु सामं हामिया खाइके हामिया बथाय माननाय गाहाम सामं खाइके गाहाम ने बथाय माननाय गाहाम सामं खायै खरक साके हामिया मानो ते खरक साके गाहाम मानो अब हिंगे माया अब जतन बागैना बाक्सा हंगे ताबो फेलाय मुंके ल अफ कर्मा न बुद्धिस्ट फिलसफिनि कारिबो तेकुबुनि इंडियन फिलसफिनि स्कूल्स रक बनो पुइतु खलायो फियाबा फेलाय मुंके अरसे जों स्राय स्राय के बुजिथाय ओ सामुं हामिया खेके हामिया न माननाय गाहाम खेके गाहाम न माननाय ओ बुथायन न साबरिनाय नों अब बाहायके मान आरो से फेलायो ओंखाय ताबो बुद्धिस्ट फिलसफि रंगे बर गड एबा ईश्वर न पुइतु खलाया फियाबा बुद्धिस्ट फिलसफि न कारै तेकुबुनि स्कूल जेमन ने फिलसफि बर हंगे गड न पुइतु खलायो बर तमसाका ल अफ कर्मा अब गड बाय नियंत्रण खाइजागो नायकल जागो कंट्रोल खाइजागो मनिटर खाइजागो गड नंखा ईश्वर नंखा जिनि जगतनि सृष्टिकर्ता जिनि संसारनो सुनामनाय बन जत किछु नियंत्रण खायो कंट्रोल खायो फियाबा बुद्धिस्ट फिलसफि रंगे अकक साया बर गड न पुइतु खलाया फियाबा ल अफ कर्मा न बर पुइतु खलायो ताबो बरनि थियोरी हिंके चिनि पास्ट प्रेजेंट फ्यूचर अब कैसे रिलेटेड अब कैसे नांगलायजाक चिनि प्रेजेंट जे जरा अब डिटरमाइनिंग स्नामजागो अब चिनि पास्ट जे लाइ थांजाक सामुंनि बिसिंते ते चिनि थिनां स्नामजागो अब चिनि पास्ट ते प्रेजेंट नि कर्मानि फले जोंहाबो फ्यूचर थिनांगो जोंहाबो न बुक माखायो जोंहाबो न जेसाखायनो बिनि बोथाय माननाय हंके कैसे फुनुं मारे बिखा हंके बेलाय स्राय स्राय नाय नायदि सपोज आगिवो बा तिनि केबो माने हामिया जाखा बिनि बसामो नंमाराव माने जाया बेलाय हामिया रक जावो आगिनि हयतेनो हामिया जावो हंके तुमु हामिया जाखा हंके ब किन्तु प्रेजेंट न एबा फ्यूचर ब आबनि ब बुक मा खायनाय एन्जॉय मा खायनाय सामु काम खेके आबो काहामनि बोथाय ब एन्जॉय माननाय हामिया खेके हामियानि किन्तु बआबो एन्जॉय माननाय बआबो जेसके योग मानिया हंगे ताबो बुद्धिस्ट फिलसफि साका नों तिनि सामु खायमानि आबो तिनि न पाइथांगिया आबो खाति जागै दङ नों आगि सामु खायमानि आबो खाति जागै दंखा नों आबो सालजा सालजा आबो नों बुक मा खायनाय हंके आ बुक बाहायके खायनाय आ जे बुक ननो खायरेनाय आबो ईश्वर एबा गड हिंकरै आबो निनि जे पास नि जे लाइ थांजाकनि सामुं आबो निनि प्रेजेंट न सनामबैरिव जस्ट एग्जांपल नायदि जों स्राय स्रायके सायमाने हंके तुमुं सामुं हामिया जाखा हंके निनि सा खामियांनाय ओ सा खामिया मानि आबो नों साफुरु न खाति जागै थांगा आबो केबो निनि गड मोटाय ईश्वर भगवान काइतर केबो ननो आबो सनामबैरिया नों जेफुरु ओ सामुं जाखा जेफुरु नों सामुं हामिया खायका आफुरु न निनि आबो खाति जागै थांगा नों आबो सालजा सालजा नों आबो न जेसाखायनो नों आबोनि रेजाल्ट बुक मा खायनाय अब न बुद्धिस्ट फिलसफिनि कक बरक साका गड हिंकरै ईश्वर हिंकरै जगतनि सृष्टिकर्ता हिंकरै जिनि पास्ट प्रेजेंट फ्यूचर न कंट्रोल खायनाय हिने गड एबा ईश्वर हिंकरै जिनि जे प्रेजेंट अब पास्ट बायनो डिटरमाइनिंग अब हायखायनो नों बुक मा खायनाय सामु काहाम खायके नों काहामनि नों बोथाय माननाय हामिया खायके हामिया बोथाय माननाय जेफोर नों सामु खायो आफोर न बिनि रेजाल्ट नों किन्तु सनामबैरिखा आफोर नोंनि सामुनि बोथाय किन्तु सनाम जागै थांका खाति जागै थांका आरो गड सनामैरिया अब सामु बायनो बिनि रेजाल्ट सनाम जागै थाङो अब नों सालजा सालजा जेसाखायनो नों आबो न बुक मा खायनाय हंके ताबो और एकटा कायसा कक बेलाय साथाय कलायो अब हंके नागसेन
naksen hnai bo khoroksa bini milond ponchoh bijabo bosaka sini lagmao sini hayungo sing borok tangi asa juda juda tanga asa dal bidal juda juda kebo khe naithok kebo khe sitra kebo khe belai ayuk kolok ayuk bara ruga ekdom naithokya kebo khe ekdom healthy bahai hingke borok saka abo mutai khaiya jengno aro kono নিয়ন্ত্রণ কন্ট্রোল খাইনে হিনি গড এবা ঈশ্বর করে আবো নিনি সামুং ন আবো ননো স্নামবৈরো সাপোজ নং পরিষ্কার পরিচ্ছন্ন নং সাফ সুতরাখাই তংখাইনকে নং নাইথগনাই নিনি কামচলি রক সুজা গিয়া সিতরাখাই তংখাই নং সিত্রা নংনাই আবো নিনি সামুংনি রেজাল্ট ন আবো কেব গডক ননো স্নামबै রিনানি নাংয়া ओंखाय ताबो टेकाइसे एग्जांपल लिवाना एग्जांपल लिखा हंके ते बसराय सराय नाय फोनुं मारे दिखा हंके नाइदि निनि पास्ट लाइफ बाहिके प्रेजेंट नो एफेक्ट प्रेजेंट बाहि फ्यूचर एफेक्ट सपोज रमदि नों खरकसा बरक नि बागै गाहाम खलायगा नों बरक नो खरकसा बरक नो चुबाखा आज चुबा माने किन्तु आबो नों खाटिजाक तंखा किन्तु आज जे मोमेंट नों खरकसा बरक नो चुबाखा फियाबा नों आबो निनि सामुं किन्तु नों खाटिजाक नि तंखा फ्यूचर किन्तु नों तुमुं बिनथानि सुबामुं सानका हंके बर्णनो रिनाय एबा नों माननाय ओंखाय सामुं तुमुं हामिया खरकसा बरकनि खायके हंके नों जे मोमेंटो सामुं खायो आफुरनो सामुंनि रेजाल्ट किन्तु नों आफुरनो स्नामैसिका किन्तु नों आफुरनो किन्तु नों स्नामैसिका आबो केबो ईश्वर गड स्नामना नांगिया नों जे मोमेंटो सामुं हामिया खायके खरकसा बरकनि बागै अ बरक ननो सिनिका अ बरक ननो सिनिका हंके आज सिनि माने bo nini bagui wansung mani angbo salsa seman kanke bini bagui hamya khlainai e o moment o borok je wansung sika nini bagui e abono nini samungni result kintu abono snamjagui thangka nang abo future o salsa bookmark khainai abono buddhist philosophy ni principle nang samung hamya khake hangke nang je moment o khayo abono bini result kintu nang determine khairu nang snamairu abo jora phake nang bookmark khainai abono control खाने हिने मुंसा गड काइटर हिने ईश्वर हिने करे ओंखाय जोंते सालायानो अर जों जे कर्म हिमाने आबो दाल नै दङ कायसे हंके सकाम कर्म ता कायसे हंके निष्काम कर्म सकाम कर्म हंके तामो कर्म विथ डिजायर फॉर रिजल्ट ताम साका नों सकाम कर्म हंके नों सामुं खायनायनि सिगांसे बिनि लाभ लस वान सुंनाय मो सामुंनि रेजाल्ट आं बोटिके माननाय मो सामुंनि रेजाल्ट माननो मुजुंनाय नों सामुंसि खायाखौ फेबा बिनि रेजाल्ट न सिगां नों वान सुका मो सामुं खायके हंके आं मुसुक लाभ माननाय नों तुमुं वान सुका तुमुं मान्यां थांगांगे किन्तु निनि बोखाव नों दुखंनाय नों खा खामनाय नों खा हामयांनाय नों खा सानाय तांगै नों सामुं खायानो सिगांसि नों अलरेडि बिनि रेजाल्ट बिनि बोथानो नों वान सुगिसिका आं मुसुक माननाय मो सामुं खायके हंखाय हिने दा तुमुं माया हंखाय निनि खा नों खा खामनाय नों दुखंनाय हंखाय निष्काम कर्म हंके कर्मा विदाउट एनी डिजायर फॉर रेजाल्ट निष्काम कर्म हंके तामो नों सामुंनो सिगां खायग्रादि नों सामुं काहाम खायके हंके काहाम न माननाय हामिया खायके हंके हामिया न माननाय नों बिनि रेजाल्ट न ता वान सुगादि नों बिनि सामुं जिनि खायते खायगेदि नों तुमुं सामुं खायके हंके बिनि रेजाल्ट ऑटोमेटिक फायनाय नों बनो एक्सपेक्ट ता खायदि नों तुमुं एक्सपेक्ट खायके हंके बिनि रेजाल्ट न नों तुमुं ओ एक्सपेक्ट खायमोन सिग मानलि हंके नों दुख माननाय ऐसे एग्जांपल लिवानो नों खरसा बरंनो थानि रां सलक एबा सुबामुं सान्यानि सिगांनो नों वान सुका बानो मुसुक रिवान होननाय तुमुं नों सानैया कनै बर्णनो आसु रिलिया गानि निखा खामनाय ओंखाय जों कर्मा और दालनि दङ दालनि बिसिङाव जों तुमुं दुखनो हयते मुक्ति माना हंके जों खा गोसरांखाय काहामखाय तंथकसा तो खा गोजांखाय तंनाय हंके जों जेफोरबानो निष्काम कर्म खायना नांनाय जों सामुं खायनानि सिगां बिनि बोथाय बाहायनो जोंहाबो चंथाय करे नों जास्ट काहाम खायके काहाम माननाय हामिया खायके हामिया माननाय आ जास्ट रायजोनि सिमिन नों पुइतु खालाय खायदि ओंखाय नों तंगसां खा गोजां तंथक जाथक माननाय ओंखाय हामबाय जतनो जों नेक्स्ट लेक्चाराव तैबो टपिक हाम सालायनाय
हामबाय जतन